नोंथांमोन सोंनाय बायदियै थोंजोङै आङो दिनैनि बे गहपुर हालामनि जरफुख्रि प्राइमारिनि सिङाव थानाय खराइबारि गामि जयगालय बेहाय जि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा खुंगा सेथि धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेल बे मेलाव बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों। बेनो गहपुर हालामाव आंनि गिबि खेब बाहागो लाफैनाय बे गहपुर हालामनि लाइमोनफोरजों मोगा मोगि जानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। बेहाय थारैनो जोङो दिनैनि समावहाय समाज जौगानायनि बाथ्रा सानोब्ला हारि दाफुंनायनि बाथ्रा सानोब्ला बा हादोर मोनसे जौगानायनि बाथ्रा सानोब्ला लाइमोनफोरखौ माबायदिहाय जोङो जौगाहोनो बा लाइमोनफोरखौ जोङो माबायदिहाय थासारियाव जों लांनांगोन बेखौ जों सानग्रोनांगौ जायो। लाइमोनफोरखौ नागारनानै जोंखौनो समाज जौगानाय हारि जौगानाय आरो हादोर जौगानायनि बाथ्रा साननांगोन। दा बेखौनो बिथा खालामनानै दिनै नैबेवहाय सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा जे मोनसे लाइमोनफोरखौनो थांखिनानै मोनसे सेमिनार लादों। लाइमोनफोरनि गुन गोनां सोलोंथाइ लाइमोनफोरनो मानो धोरोम नांगौ बा गुबुन गुबुन टपिकखौ लानानै दिनै मोनसे सावरायमेल जादों। दा बेहाय आंबो सासे फुंखा सुबुं महरै बाहागो लानो मोननानै गावनो मोनसे आङो मेसेज होनो लुबैयो जायखिजाया जोङो लाइमोन समखौ ओरैनो हगारनो नाङा। लाइमोनफोरा दानो बे समावनो मोनसे थार लामाखौ सायख'नानै दानिफ्रायनो समाज दानाय हारि दानाय आरो हादोर जौगानायनि बाथ्राफोरखौ जोङो साननो सोलोंनांगौ। समफोरखौ ओरैनो हगारनो नाङा। दा बेहाय आं खोब गोजोननाय मोन्दों लाइमोनफ्रा बेहाय गोबां बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो जुदि जोङो लाइमोनफ्रा सांग्रां जायोब्ला जोङो गाबोननो जोंनि समाजखौ गुस्लायहोनायाव जोङो गोरलै जागोन होननानै आं सानो। दिनैनि दिनाव गोबां लाइमोनफोरा धोरोमखौ बेबायदि धोरोमाव इसेबां नांथाबनानै थादों सानना मा बुङो? मानसिया थांना थानाय बिथिङाव गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे धोरोमनि गियानबो नांगौ। दा दिनै जोंनि गोबां लाइमोनफ्रानो बिनिफ्राय दोरोदनानै दङ बेखौ जोङो बुंनांगोन। दिनै गुबुन मेल मिटिंफोर बायखांनानै जों जेब्ला गुबुन हारिमु बिदाफांफोर जों लायो अब्ला मोनाबिलि समावहाय गोबां जोंनि लाइमोनफोरनि गाजा गोमजा बाहागो लाफैनाय आरो बिनि गेजेरजोंनो माखासे नायथावै थासारिफोरखौ जों नुयो। नाथाय जेब्ला बिथांमोनखौनो लानानै माबा मोनसे सेमिनारफोर लायो बिथांमोनखौनो लानानै प्रग्राम लायो अब्ला जोंनि लाइमोनफ्रा खोब खम नुजाथिनायखौ जों नुनो मोनो आरोखि। नाथाय दिनै नैबे ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा प्रग्राम लानाय बेहाय आङो खोब बाहागो लानायखौ नुदों, गोजोननाय मोन्दों। जायखिजाया लाइमोनफोरा मेल मिटिंफ्राव बाहागो लानांगोन। जोङो लाइमोनफोरखौ लानानै जुदि समाज जौगानायनि बाथ्रा सावरायनाय जादोंब्ला लाइमोनफोरखौनो लानानै जुदि जों हारि दानायनि बाथ्रा जुदि सावरायनाय जादोंब्ला बेहाय जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लानांगोन। बेहाय दोरोदनानै थानो नाङा। मानो होनबा दिनैनि लाइमोनानो गाबोननि गारजेन, गाबोननो बिथांमोनानो देशखौ सालायनांगोन, गाबोननो समाजखौ बिथांमोनानो सामलायनांगोन। बिथांमोना गाव थागोन समाजखौ गावनो मोजां थासारि दाना लायाब्ला बिथांमोननि इयुन जोलैयाबो बे मोनसे थासारिनिनो बोलि जागोन। ओंखायनो आं सानो लाइमोनफ्रा बेहाय बाहागो लानांगौ। दानि दिनाव मा समाव लाइमोनफ्रा आखल एबा गियानखौ लानांगौ जायो? लाइमोना गुदि लाइमोन बैसोखौ आं दहायबो बुंदों आंनि बिबुंथियाव बे मोनसे इसोरजों होजानाय मोनसे गिफ्ट होनांगोन लाइमोन बैसोआ। बे लाइमोन बैसोआवनो जोङो राइट ट्रेकखौ संनानै जोङो आवगायलाङाब्ला लाइमोन बैसोखौ जोङो फैफिननानै आरोबाव लाइमोन जानानै माबा मोनसे खामानि मावनायनि खुनु खाबु थाया। बेनिखायनो लाइमोन समावनो जोङो मोनसे राइट ट्रेकजों जों थांनांगोन। गाज्रि आखुफोरखौ नागारनानै मोजां आखुजों थांनांगोन। सोलोंथाइफोरखौ मोजाङै लालांनांगोन। जायफ्रा सोलोंथाइ गारबाय, जायफ्रा ओरैनो दं लाइमोनफ्रा बिथांमोननि समखौ थि हिसाबै बाहायनांगोन, मोजां खामानियाव बाहायनांगोन। बिमा बिफाजों खामानि मावनाय, बेजों लोगोसे बिजनेस मावनाय बायदिसिना बिथिङाव दानिफ्रायनो बिथांमोनहा माने सांग्रां जानानै खामानि मावलाङाब्ला उनावहाय हयथ' बेखौ मावफुंफिननायनि मोनसे खाबु फैनाय नङा लाइमोन जिउआव।